मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिया गसाइगावनि दावागुरियाव गासै गं 14 मन्दिर आरो गिर्जाफोरनो 2 लाख रांनि चेक रानना होदों। बिटिआर सरकारनि गुबुन मोनसे बाख्नायथाव खामानि। आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि आरोबाव गुबुन मोनसे बाख्नायथाव खामानि। बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगानाय लाबोनायजों लोगोसे धोरोमारि बिथिङावबो जौगानाय लाबोनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों माखासे मन्दिर आरो गिर्जाफोराव मन्दिर आरो गिर्जा न'फोरखौ मोजाङै लुफामना लानानै गाहामै धोरोम सिबिनो हानायनि थाखाय गंफ्रोमबो मन्दिर आरो गिर्जाफोराव 2 लाख रांनि चेक राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनैबो 4 नं जुमदुवार बियाबनि सिङाव थानाय गासै गं 14 मन्दिर आरो गिर्जाफोरनो दावागुरि कमिटिनि नब्लाङाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा बे चेकखौ राननानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि, जुमदुवार बियाब टिसिएलसिसिनि चेयारमेन निरद नार्जारि, लोगो टिसिएलसिसिनि मासिगिरि निथुन बसुमतारी आरो जुमदुवार बिजेपि मण्डलनि आफादगिरि राजकुमार नार्जारि बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' दैदेननायाव जों बिटिसि सरकारा मोनसे आलारि सोरां मोनसे बिथांखि जों होदों। बे बिथांखिया जाहैबाय जोंनि बिटिसि सिङाव थानाय गासिबो मन्दिरफोर ओमफ्राय गिर्जाफोर, बे गिर्जाफोरनो जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो 2 लाख करि रां जों होदों आरो बिनि चेकखौ जों दिनैहाय जोंनि बे जमदुवार समस्तियाव 14था बा चेकखौ 14था गिर्जा आरो मन्दिरफोर जों रानना होबाय आरो बेजों लोगोसे उनफ्रावबो जोंहा दंबावो। दा एबा स्टार्टिं जागायजेननाय उनावबो जों होगोन आरो बिनि थाखाय दिनै बयबो बेवहाय गिर्जानि माबाफोरनि मन्दिरफोरनि बाहागो लाफैनायखौ धन्यबाद होदों आरो लोगोसे जोंनि प्रमद बर' बिथांखौ धन्यबाद होदों। बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिया थांनाय समफ्राव जेरोखोम मावदोंमोन बिनिफ्राय जेरोखोम मावाखै बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन मावनो थाखाय जों दायित्व लादों। स्पेसियेलि जोंनि मानब सम्पद दानायाव हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टनि सायाव जे गुरुत्थ' लानानै खामानि मावदों। जेनेबा जों लेखा गोनां सेंग्रा सिख्लाफोर गासैखौबो जाहाथे खामानि मावनो मोननायनि साख्रि मोननायनि मोनसे बेबस्था लादों आरो गोबां मिशनफोर बसायदों। बे मिशनफोरखौ जों बसायनानै बेजों लोगोसे जोंनि सेंग्रा सिख्ला जेसेबां गोरों गोराफोर बिसोरखौ बयनोबो खामाय होनो थाखाय नाजादों। बेनि थाखाय आं प्रमद बर' बिथांखौ धन्यबाद होदों। बिथांनि फार्स्ट साइटेड, बिथाङा अलराउन्डार आं बिथांखौ बुङो। बिथांनि मिशन आरो भिजनफ्रा जोंनि जाथिनि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय, गासिबो जाथि माहारिनि, बेहाय बर'ल' खोथा गैया, बेहाय गुबुन गुबुन जाथि माहारिफोर दं, राजबंसिफोर दं, बाङालिफोर दं, हिन्दी स्पिकिं दं आरो बांगालफोर दं। गासिखौबो लानानै बिथाङा जे जौगाखांनो नाजादों बिथांखौ धन्यबाद होदों आरो बे फैगोन समफ्रावबो जों रायजो राजाफोरा बिथांखौ सहाय होथों आं बिथांखौ खावलायो। गलामगुरि ब्रह्म मन्दिरनि आफादगिरि। दा आङो दिनै बे जे आलारि सोरां बे जे हाबाफारि बिथांखि, बे बिथांखिनि हाबा मावनायाव जोङो मोनसे ब्रह्म मन्दिर लुनायनि थाखाय जोङो बेसेन मोनदों 2 लाख रां। दा बिनि थाखाय आङो जोंनि बे बिटिआर सरकार प्रमद बर'नि सरकाराव जे 2 लाख थाखाखौ मोनदों बिनि थाखाय जोङो बहुद गाहाम मोनदों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि बिजेपि सरकारबो लोगो दङ। बिजेपि सरकारजों लोगोसे जोंहा जोंनि नैबे जुमदुवार ब्लकनि एमसि एमएलए रेवरेवा सारबो दङ आरो बेजोंनो लोगोसे जोंनि जुमदुवार ब्लकनि टिएलसिसि चेयारमेन बिजेपिनिफ्राय दङ। बिथांखौबो आङो साबायखर बावदों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि इउपिपिएल टिएलसिसि भाइस चेयारमेन दङ, बेखौबो आङो साबायखर बावदों। आङो आरो जोंनि जे भारत सरकारनि जे बेबायदि हाबाफारिखौ जे दादों, बे दानायखौ आं गोबाङैनो गाहाम मोनदों। मानो होनबा जोङो बहुद जोंहा जोंनि जे मन्दिरफ्रा गोदाव सोराव जानानै दंमोन, जों बेफोरबायदि हाबाफारियाव जोङो मन्दिरखौ जोङो मोजाङै लुनो हायाखैमोन। दा बिनि थाखाय आङो सरकारखौ बावदों, मोजां गाहाम बाख्नायदों। बिनि थाखाय आङो सरकारखौ मोजां मोननायनि गेजेरजों आङो गोबाङैनो बाख्नायथाव हाबा मावनायखाय आङो जोबोद गाहाम मोनदों।